ड्रेगन फिथाइनि आबादजों जाफुंसारदों आबादारि सतेन्द्र बसुमतारिया। ड्रेगन फिथाइनि आबादजों दानसेयावनो गोबां रां आरजिनो हादों। उदालगुरि सहरनि खोला फारसे थानाय बैग्रिगुरि गामिनि थागिरि सतेन्द्र बसुमतारिया ड्रेगन फिथाइनि आबादजों जाफुंसारनो हादों। थांनाय 2020 मायथाइयावनो गावनि 1 बिगा हायाव ड्रेगन फिथाइनि आबाद मावजेनदोंमोन सतेन्द्र बसुमतारिया। 1 बिगा हायाव आबाद मावजेननायनि उनाव दिनैनि सानाव 3 बिगानिबो बांसिन हायाव ड्रेगन फिथाइनि आबाद मावनानै बोसोरावनो गोबां रां आरजिनो हादों सतेन्द्र बसुमतारिया। लोगोसे उदालगुरि जिल्लाजों लोगोसे बर' हारिनि गेजेराव आबादनि जांख्रिथाय लाबोनायखौ नुनो मोनदों। मख'नो गोनांदि सतेन्द्र बसुमतारिनि बायदिब्ला ड्रेगन फिथाइनि आबादखौ जायखिजाया हायावनो मावनो हायो। बेनि थाखाय जेबो जर'खा रोखोमनि हानि गोनांथि गैया। लोगोसे सोरबाफोर सुबुङा गावनि गोग्लैसोनानै थानाय हायाव ड्रेगन फिथाइनि आबादखौ मावनो गोसो जादोंब्ला एबा फुलिनि गोनांथि आरो गोबाङै मिथिनो हास्थायदोंब्ला 7636903999 मबाइल नम्बराव सुलाद लाहरनो हागोन होननानै सतेन्द्र बसुमतारिया फोरमायदों। आं 2020 नि मार्चनि 31 तारिखआव बेखौ गायजेनदों आरो। थांखिया मामोन नोंथांनिया जितु नैबे ड्रागन आबादखौ? थांखियाथ' बेनो जे जोङो माखासे खेथि खालायनानैबो जों बहुत इनकाम खालायनो हायोथ'। दा बे ड्रागन खेथिया जाहैबाय गोदान हिसाबै नुफेरि हिसाबै मिथिस'यै हिसाबै आं गायनायनो होननानै गायनायदों। जुदि बिनि उनावहाय मोजां जायोब्ला आरो बुरजायै माने गायबावगोन होननानै थांखि लानानै गायदोंमोन आरो। गिबिथाराव नोंथाङा बेसेबां बिगाजों जागायजेननाय? बिगासे। दा बेसेबां दङ नोंथांनिया? दायो 3.5 बिगा दङ आरो गायबावगोन बिगासे। बिनि प्रडाक्टआ माबायदि? बिनि प्रडाक्टआथ' बहुत मोजां, माने बेखौ रोंनांगोन आरो ना। जुदि मोजाङै हासार होयोब्ला अर्गेनिक हिसाबैथ' आं खालायो। दायोथ' मोजाङैनो प्रडाक्ट आंनि जितु सानदोंमोन बेबायदिनो आं मोनगासिनो दङ आरो ना। बबे दाननिफ्राय मोननाय जायो ओरैनो? बियो जोंहा गायजेननिफ्राय ओरैनो 8 मास बोसोरसेनि भितरावनो बेनिफ्राय जों प्रडाक्सन मोननो हायो आरो बियो एप्रिल मेनिफ्राय बिबार लायो। दायो आंनाव मोनब्रैनि दङ, सि भेराइटि, बि भेराइटि, दा नै गोदानै माने ताइवान पिंक, मरक्कन रेड आरो जाम्बु रेड आरो श्रीलंकान रेड होननाय। गुबुन गुबुन जायो नामा? बे फिथाइया एखेयाखौनो नुगोजोबगोन, सेबा एसे बेलेग बेलेग, सोरबा एकदम गल, सोरनाबा एसे गोलाव आरो गिदिर फिसानि खोथा थायो। दा बे बि भेराइटिया एसे फिसा जायो, सि भेराइटिया गिदिर जायो, माने सेरसे गाहाम 900 ग्राम 800 ग्राम सेरसे बेफोरबायदि दा सि भेराइटिया। गाहायै बे आबादखौ मावनोब्ला बेसेबांसो मनि? बिगासेयावहाय मथा मथि बे पस्टफोरखौ खालायनानै प्लान्टफोरखौ लानानै 2.5 लाखसो थाङो खरसा, 2.5 लाखा खरसा जायो आरोना। जायफोर बे आबादखौ मावनो सानदों नोंथांनिफ्राय मा थागोन? जायफ्रा बे आबादखौ मावो बिथांमोनाथ' मावनो हायोबा बहुत मोजां, मानो होनबा आं बेनिफ्राय बहुत बेनिफिट मोन्दों, मुलाम्फा मोन्दों। मानो होनबा जोङो गोग्लैनानै थानाय हाफोरखौ जोङो ओरैनो दोनगाराजासे जुदि बेफोरखौ खेथि खालायनानै लानो हायोबा जोङो पार बिगायावनो 1.5 लाख 2 लाख थाखा इनकाम खालायनानै लानो हायो। अब्ला जोङो जुदि बेबायदिनो 1 एकार बा हेक्टर मोनसे गायोब्ला जोङो 7 लाख 10 लाख लागै मोनहैनो हायो। अब्ला जोङो हाखौ मानो ओरैनो दोनगारनो, जोङो बे माने ड्रेगन खेथिखौ खालामनानै, आरो बे खेथिया ओरैबायदि मोजां जे जोङो खेबसे गायनानै बेखौ जोङो बोसोरसेल' मोनगोन बे नङा। जोङो मे मासनिफ्राय बिबार लानानै एकदम नभेम्बरसिम कन्टिनिउ फिथाइ मोनो। बिबार लायै फिथाइ थायो, बिबार लायै फिथाइ थायो, बेबायदि आरोना कन्टिनिउ जों मोनो। अब्ला जोङो 6 मास 7 मास जोङो फिथाइखौ हारभेस्ट खालायनो हायो आरोना। बुंनो थाङोब्ला ड्रेगन खेथियावहाय बेबायदि बारा बेमार गैया,
मानो होनबा गुबुन खेथिफ्रा बहुद एम्फौ जायो एम्फौ जानानै जों माने मोनानै माने बेफोरबायदि खिन्थु ड्रेगन खेथियाव एम्फौआ बेनोल' फिसा समावल' एसेल' नोजोर होनांगौ जे जेरै लदा पका होननानै बुङो बे एसे जानो नागिरो बिजौ गोरलै गोरलैखै बे समाव एसे नोजोर होनांगौ मुलि सारबाय बायनांगौ एसे अब्लानो आरो देरगौबाथाय बेखौ जानो हानाय खुनु बेलेग माने जुन्थुफ्राबो जानो हानाय बेखौ केपासिटि गैया मानो होनबा माने दालाय मोनफ्रोमबो सु दं बे सुनिफ्रायसो थायखायो जाहैबाय थ' बेवहाय मोनसेल' बेमार जायो ब्लाइटनि थाखाय बहुद माने जों एसे नोजोर होनांगोन ब्लाइटनि थाखाय जोङो रैखानि थाखाय जोङो माखासे फांगासाइड बहुद फांगासाइड दङ फांगासाइडखौ होबानो जोङो बे खेथिनिफ्राय बहुद मोजां मुलाम्फा लानो हायो आरोना सोलिफु बाजाराव बेनि बेसेबां सोलिगासिनो दायो बे समावहाय जोङो बे सारि बोसोराव दा सारि बोसोर फुरा जासिगोन आं सारि बोसोरनिफ्रायनो जिथु फिथाइखौ जों फानबोदों मार्केटआवहाय दायो मोजां जोंनि बेवहाय उदालगुरियावहाय बेलेगनिफ्राय आं बेखौ मिथिला खिन्थु उदालगुरियाव बहुद मोजां माने बेलेग स्टेटआव बेंगल सेंगलफ्रावथ' बहुद खम मोनो जोंनि उदालगुरियावहाय बहुद मोजां आसामाव बहुद मोजां थारमाने जोङो पार किल' 200निफ्राय 180 जों गिदिर गिदिरखौ फाननो हरो जों न'निफ्रायनो लाङो हलसेल रेटआवहाय आरो एसे फिसा जादखौ जोङो 150 160 बिदि फानहरो आरो मथा मथि गिदिरखौथ' बांसिनानो गिदिर थाखायो नालाय 200 180आव जों हलसेल रेटआवहाय हरजोबनाय जायो आरो प्लान्टेसननि बेलायाव मा बुंनो प्लान्टेसना जोङो गायनांगोन बेखौ नैबे दा जोङो नभेम्बर डिसेम्बरावबो हायो आरो बिदिनो जानुवारियावथ' बाराद्राय थान्दा जाहैबायथ' बा ग्रथआ खम जाहैयो अब्ला जोङो माने फेब्रुवारिनिफ्राय खोब मोजां प्लान्टेसनखौ जों फेब्रुवारिनिफ्राय खालायनांगौ होमबा ओरै गरम फैबाय गरम फैनाय लोगो लोगो जोंहा माने प्लान्टआ ग्रथ जायो आरो थाब ग्रथ जायो आरो अब्ला जोङो फेब्रुवारियाव गायोब्ला फैगोन माने अक्ट'बर मासावनो जोङो सेप्तेम्बर अक्ट'बरावनो फिथाइ मोनहैनाय जायो आरो खारन बे 8 मासनिफ्रायनो थायनाय जायो नालाय खिन्थु बेनिल' जत्न लानांगोन आरो बिफांखौ एसे ग्रथआवहाय लाबोनांगोन आरो मा हाया मोजां जायो जिहेतु नैबे बे ड्रागननि थाखाय गासिबो हायावनो जों खेथि खालायनो हायो खिन्थु बेनोल' दै थानो नाङा दैयाव जेरावहाय दै जमा जायो बेवहाय जों ड्रेगन खेथिखौ खालायनो हाया मानो होनबा फांगासाइड जागोन होमबाना सेवलांगोन मागोन बिदि आरो खिन्थु बालासिया हाबाबो बहुद मोजां मानो होनबा बेवहाय अखा हाबा दैया स्र' थाङो बे जायगायावहाय जों गायबा बेस्ट आरो होमबा ग्रथआबो मोजां जायो आरो बे ड्रागन आबादनि अनगायै नोंथाङा आरो गुबुन मोनसे आबाद मावनाय जादों नामा बेफोरबायदि ड्रेगननिफ्राय आरो बेलेग गुबुन खेथियाथ' आंहा दङ आं भेनिला गायदों बेनो आंनि कक'आ ट्रि गायनो थाखाय आं प्रि प्लान खालायगासिनो दङ गय गेजेर गेजेर गायजोबगोन 400थासो कक'आ प्लान्ट आरो बेजों लोगोसे आरो आं गुबुन जेनेबा नैबे स्ट्रबेरि ना मानो बेफोरबायदि खेथिखौबो खालायदों भेनिलाखौ लानानै मा सिमां नोंथांनि भेनिलाखौ लानानैथ' गिदिर सिमां दङ मानो होनबा भेनिलानिफ्राय जोङो खम समायनि भितरावनो जों क्ररफिटिबो जानो हानाय बे लामा दङ मानो होनबा भेनिलानि पार केजि गोथाङावनो 3000 4000 पार केजि आरो गोरानबाथ' माने 40,000 60,000 गोराना बेखौ लानानै आरो दा भेनिलाया एसे बेनोल' मोनसे माने हेन्ड पलिनेसन खालायाबा खिन्थु बेनिफ्राय जोङो फिथाइ मोननो हाया हेन्ड पलिनेसननिखौ जों रोंनांगोन बेखौ जोङो नायै जों अलरेडि खालायबायबो साक्सेसबो जाबायबो दायो आं बिनिखाय आरो बिगासेसो आरो भेनिला खेथि ग्रिन नेट होनानै पलि हाउस बानायनानै खालायगोन बेखौ माने थांखि दङ नेक्स्ट बोसोराव खालायगोन आं बेखौ जोबथारनायाव आबादारिफोरनिसिम नोंथाङाबो जिथु सासे आबादारि बै गुबुन आबादारिफोरनिसिम नोंथांनिफ्राय मा मेसेज थागोन आंनि मेसेजआ बेनो आं बेखौनो बारे बारे बुङो जे फै बयबो माने ओरैनो थायाबासिनो ओरैनो माने उदां थायाबासिनो जुदि हा दङब्ला गोग्लैसोनाय हाफोर दङब्ला बिगासेयानो बिगानैयानो होन बा खथासेयानो होन बे हाफ्राव जोङो मोजां खेथि खालायनानै जिहेतु जोङो माने लं टाइम जोङो मुलाम्फा मोननो हायो दा नैबे ड्रेगन खेथिया जोंहा माने जों खेबसे गायखांनानै जों 30 बोसोरसिम 20 इयार्स 30 इयार्ससिम जों बेनिफ्राय फिथाइ मोनबाय थायो बेवहाय गोदान सोलायबाय थानो दरकार गैया बाथ' प्रुनिंल'सो खालायनांगौ 30 इयार्स मोननाय माने मा गुबुन खेथि बादि बोसोरसेयावनो 6 मासावनो 2 मासावनो गोदान खेथि खालायफिननाय बिदि नङा खरसा बारे खरसा जाबाय थानाय नङा ओंखायनो फै
हा गोलैसोनाय थानायफोरखौ बयबो खेथि खालाय आरो फाइनान्सियेलि हेल्प मोनगोन आरो गाव गावनि जिबनावहाय थांनानै थानो थाखाय बेनिफ्रायनो जोङो सालायनो हागोन आरोना बेनिखायनो आं खेथियकफोरखौ बुंनो सानो रिकुवेस्ट खालाय जे फै खेथि खालाय आरो नांगौब्ला माने जोंनिफ्राय सोंनानै लानो हागोन बोरै खेथि खालायो बोरै आग बारायलांनो हायो आरो काटिंफोर नांगौबा फुलिफोर नांगौबा आंनि बे बागाननिफ्रायनो लांनो हागोन दा नै आं नार्सारि खालायसिगोन अलरेडि खालायबायानो किसुमान आरो खालायसिगोन बुरजायैनो मानो होनबा नभेम्बर डिसेम्बरावसो नार्सारिखौ खालायनाय जाखायो प्रुनिं खालायनाय दा नुगासिनो दं नै प्रुनिं खालायगासिनो जोङो बेखौनो जोङो दा नार्सारि खालायसिगोन आरोना खेथि खालायनो हायोबा मोजां